खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 29 मे 2026 मायथाइ एबा 14 जेठ दान 1433 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि साहसजों बांहोनाय सान जागोन। नोंथांनि खामानि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय मोनसे गोनां हाबाया दिनै गोख्रैथि मोनगोन। फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर आरो मुलाम्फा गोनां दर-दाम मोननो हागौ। रांखान्थियारि महरै दिनैनि साना खाफाल गोनां जागोन, जेराव हरखाब रांखावरि मुलाम्फा जागोन। न'आव थानाय गेदेरफोरनि बोर होनाया नोंथांखौ मोजां लामायाव लामा दिन्थिनायाव मदद होगोन। रमान्टिक जिउ खुंग्राफोरनि थाखाय दिनैनि साना गोसोखांथाव जागोन। हा एबा गारि बायनायनि सानथांखिनि सायाव सावरायनाया दिनै दावगानो हागौ। गोसोआरि महरै नोंथाङा जोबोद गोजोन आरो गोसो गोनां मोनगोन। बेलासि समाव सासे गोजाम लोगोनि फैनाया न'आव जिउ खांनाय लाबोगोन। बुंनो थाङोब्ला दिनैनि साना मोनफ्रोमबो बिथिङावनो साबसिन जानो थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थाखाय बाथ्रा बुंनायाव दबथायनाया गोनांसिन जागोन। नखरनि बाथ्राफोराव बायजोनि सुबुंफोरनि आखाइ होनाया नारसिननाय सोमजिहोनो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। साख्रि मावग्राफोरा खामानिजों सोमोन्दो गोनां जाहोननि थाखाय दिनै बांसिन खारनो गोनां जानो हागौ। राङारि रां थिसननाय समाव गोख्रै दाखालाम। रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय बोसोन ला। नोंथांनि जिउनि लोगोरिनि सावस्रिखौ लानानै एसे जिंगासिनांगौ जानो हागौ। आनजादाव मोजां फिथाय मोननो थाखाय फरायसाफोरा गावनि नाजानायखौ बांहोनो नांगोन। थि समाव सानथांखि लानाया खामानिफोरखौ फोजोबाब्ला नोंथाङा एसे रागा जोंनाय जानो हागौ। यगा आरो प्राणायाम खालामोब्ला गोसोआरि गोजोननि मोन्दांथि मोनगोन। बेलासि समाव रां-रुफाजों सोमोन्दो गोनां मोनसे गेदेर जेंनाया सुस्रांजानो हागौ। धैर्य आरो गियानजों खामानि मावनानै नोंथाङा सानखौ साबसिन खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि आरिमुआरि आरो सोरजिलु गोहोआ थिखिनियाव थागोन। मावख'आव नोंथांनि गोदान सानस्रिफोरखौ गोजौ मावख'गिरिफोरा खुलायै बाख्नायगोन। समाजारि हाबाफोराव सांग्राङै बाहागो लायोब्ला नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा गोख्रों जागोन आरो नोंथाङा सुख-सुबिदानि बेसादफोराव खर्सा खालामगोन। बिदा-फंबायजों गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै जोबगोन। साख्रि गैजायै लाइमोनफोरा गोदान आरो साबसिन साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। सावस्रिनि हिसाबै दिनैनि साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा गोहोगोरा मोनगोन। गोलाव जानथायनि दावबायनायनि खाबुफोर दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों मोनसे मोजां आरो रमान्टिक सम बारहोनो खाबु मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि जिउआव मोनसे गिदिर आरो मोजां सोलायनाय लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनै नों गावनि सावस्रिखौ लानानै जर'खा सांग्रांथि थानो सुबुरुन होयो। गावनि आदारनि सायाव नोजोर लाखि, मानोना उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। खामानि थिलियाव थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ, बेनिखायनो सांग्रां था। बिजिरसालि एबा आयेनारि आयदाफोरजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा नोंथांनि फारसे थांगोन होनना मिजिंथिनाय जायो। खरसायाव हरखाबै गेदेर बांनाया नोंनि रांबावजाखौ गाज्रि खालामनो हागौ। माखासे बाथ्राफोरखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि फारागथि जानो हागौ। दिनै रावनोबो जेबो गोसो होआलासे रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था।
मानोना बियो थाबथानो हागौ। बेलासियाव गथ'फोरजों सम हगारनाया साननि नारसिनथायखौ खमायगोन। नोंथांनि गोसोआ इसोरनि फारसे सिबिनाय आरो धोरोमारि हाबाफोरनि फारसे बांसिन गोसो जागोन। जेंनाफोरनि गेजेरावबो थासारिफोरा मोनाबिलिसिम दबथायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि गोदान लामा बेखेवगोन। फालांगि फेहेरनायनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन आरो आयनि गोदान फुंखा ओंखारगोन। नोंथांनि साख्रियाव प्रमोशन एबा बेथन बांनायनि मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। गोजौ मावख'गिरिफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ सिगांनिख्रुइ गोख्रों जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदानथि थागोन आरो गावजों गाव फोथायनाया आरोबाव गोथौसिन जागोन। नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माबा मोनसे गिदिर आरो मोजां खौरां मोननाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। दिनै नोंथाङा सिगांनि समाव नाजानायनि आबुं आरो समायना फिथाइखौ मोनगोन। गोसोआव थुलुंगाखांनाय आरो गोहोआ गोजौ थागोन। मोनाबिलिखौ नखरजों लोगोसे माबा मोनसे गोथार फोरबोआव बारहोनो हायो। हाथरखिफोरा नोंथांनि फारसे दं। दिनैनि बांसिन खाबु ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिन्दुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन आरो मोनफ्रोमबो खामानिया गोरलैयैनो फोजोबगोन। आद्रा थानाय रांखौ फैफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव गोबां जौगानाय लाबोगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खामानि मावनायनि आदबजों गोहोम खोख्लैनानै लोगोफोरा नोंथांनि सुबुरुन लागोन। बिमा-बिफानि हेफाजाबजों दिनै नखरनि मोनसे गिदिर खामानिया जोबगोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। धोरोमारि आरो समाजारि हाबाफोराव नोंथांनि गोसो आरो सिनायथिया बांगोन। सावस्रिया आबुङै मोजां जागोन आरो गोजाम बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मानसिफोरखौ लोगो हमज्लायनाया इयुनाव गोबां फालांगियारि मुलाम्फा होगोन। मोनाबिलियाव नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों गावनि मोजां मोनजानाय आदारनि रंजानायनि खाबु मोनगोन। दिनैनि साना गोसोआरि गोजोननाय आरो गोजोननि अनथोब लानानै फैदों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय फिथाइ लाबोनो हागौ। साननि जागायनायाव माखासे गोसोआरि गोनो-गोथो जानो हागौ, नाथाय सानजौफुनि उनाव गोजोननाय मोनगोन। हाबानि थाखाय लानाय दावबायनाया मेंनाय नाथाय मुलाम्फा गोनां जागोन। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिहाव-बिखुनजोजों दावराव-दावसि जानो हागौ, बेखायनो सिरि था। गारि सालायनाय समाव जर'खा नोजोर लाखि आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों लानाय थिरांथाया नोंथांनि इयुनखौ रैखाथि होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि गोसोआरि हेफाजाबा नोंथांखौ जायखिजाया थासारिनिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। शेयार मार्केट एबा जुआ गेलेनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै खहा जानो हागौ। मोनाबिलियाव देंखो खोनासंनानै एबा हारसिं थानानै थांनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। मोनसे समानथि आदब आजावनानै नोंथाङा सानखौ साबसिन खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै समनि सिगां साननानै लानाय खामानिखौ फोजोबनाया नोंथांनि गोसोआव थुलुंगाखांनाय लाबोगोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन बाहायनाया मुलाम्फायाव गोबां बांगोन। साख्रियाव थानाय सुबुंफोरा दिनै गोदान बिबानजों लोगोसे मोनसे गिदिर मासि मोननो हागौ। लोगोफोरजों मोनसे गोजाम नांज्लायनाया दिनै गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों सुस्रांजागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों थागोन आरो दाहारनिफ्राय उदां जानायनि लामाया गेवगोन। गावनि मोजां मोनग्रा लोगोरिजों मोनसे समायना जायगायाव दावबायनो थाखाय थांखि लानाय जागोन। नखरनि आबहावाया जोबोद गोजोन आरो अननायजों बुंफबनाय जागोन।
सावस्रिया फ्रेश थागोन आरो नोंथाङा यगा आरो ब्यामनि फारसे गोसो बोनो हागोन। मोनाबिलियाव सोरबा धोरोमारि गुरु एबा रोंगौसा सुबुंखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। बे साना नोंथांनि खस्थ'खौ गिदिर जाफुंसारनायाव सोलायनायनि इसारा होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों खमला गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा गावनि थाखोमानाय रोंग'थिखौ ओंखारहोनो मोनसे आबुं खाबु मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना सोलोंथाइ बिथिङाव माइल खुन्थिया जागोन। मोनसे गोजाम राङारि रां थिसननाया दिनै नोंथांनो सान्नायनिख्रुइ बांसिन फिथाय होगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोनसे लुबैनाय जायगायाव ट्रेन्सफार एबा पस्ट खालामनायनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो हागौ। न'खौ फोसाबफिननाय एबा साजायनाय बेसादफोराव रां खरसा खालामनायनि जाथावना। हाबा जानाय जिउआ गोदै थागोन आरो गावजों गाव मान सनमान बांगोन। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो नोंथांनि गोहोनि थाखोआ बांगोन। मोनसे गोदान प्रजेक्टनि खामानि जागायनायनि थाखाय दिनै जोबोद गाहाम। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों मोनसे गोथार हाबाफारि लानायनि सायाव सावरायनाय जागोन। फोथायथिजों बुंफबनाय बे साना नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब आरो बिबानफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खामानि थिलियाव खामानि मावनायनि बोलोआ नोंथांखौ गोसोआरि नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। लोगोफोरजों जायखिजाया बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था। नखरनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदायाव दिनै मोनसे मोजां राहा ओंखारनो हागौ। राङारि लेनदेनजों मोगा-मोगि जानाय समाव थि फोरमानलाइ खालामना ला, मानोना सांग्रांथि गैयैआ बेसेनगोसा जानो हागौ। दिनै नोंथांनि जिउनि लोगोरिनि बोसोनआ नोंथांनि खामानियाव मोनसे गिदिर जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। नोंथांहा मेगन एबा आथिंआव सानायनि अजद थानो हागौ। बेनिखायनो गावनि सावस्रिखौ जोथोन ला। फरायसाफोरा गावसोरनि फरायनाय फारिलाइयाव माखासे सोलाय-सोल' खालामनो गोनां जानो हागौ। मोनाबिलियाव न'आव गथ'फोरजों गेलेयोब्ला गोसोआरि सुखु मोनगोन। दिनै जाफुंसारनाया गोब्राब नाजानायनि उनावसो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना गोजोननि मोनसे गोदान दोहौ लाबोगोन। राजखान्थि एबा समाजारि जिउजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गोनां मासि एबा बिबान मोननो हागौ। फालांगियाव गोदान बाहागोदारि दाजाबदेरनायजों हाबानि सिमाया बांगोन। दिनै आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय गोबां रांखावरि मुलाम्फा जानायनि गोख्रों जाथावना दं। जुलि जायै नखरनि सोद्रोमानि हाबाया रोखा जानायलाय न'आव रंजा-खुसिनि आबहावा थागोन। नोंथाङा लोगोफोरजों रंजानाय दावबायनायाव थांनो साननो हागौ। नोंथाङा गोसोआरि आरो देहायारि महरै आबुङै फिट मोनगोन। दिनै लानाय जायखिजाया गोनां थिरांथाया इयुननि थाखाय माइल खुन्थिया जागोन। मोनाबिलि समाव लोगोफोरजों मिनिनाय, जंखायनाय आरो रंजानायाव सम बारहोनाय जागोन। बे साना नोंथांनि थाखाय जोबोद गाहाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गुदुं बिगियाननि फारसे बांसिन जागोन। बबेबा धोरोमारि थावनियाव थाङोब्ला नोंथांनि गोसोनिफ्राय गासैबो सन्देह आरो गियानफोरखौ बोखारगोन। खामानि थिलियाव बिनाय गैयै बोसोन दाहो, नङाब्ला मानहानि जाहोन जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव दिनै नों एसे खम बेसेननि जानांगोन। दोनथुमनायाव गोसो हो। जाय सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दं, बिसोरनि सावस्रिया दिनै गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरारि जिउआव गोजोन लाखिनो थाखाय सिरि थानाया साबसिन राहा। खामानि मावग्रा रोंग'साफोरा दिनै गाव गावनि खामानिखौ थि समाव फोजोबनायनि जेंनाजों मोगा-मोगि जागोन।
आरिमु आरो थुनलाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्म मोनगोन। मोनाबिलियाव बैसोगोरा सुबुंखौ हेफाजाब होयोब्ला इसोरारि गोजोननाय मोनगोन। दिनै गोजोन आरो ध्याननि थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।